फैदो लोगोफोर नै जोंनि ब्रादार मिनिया ब्रादारनि इउटुब चेनेल आंबो दिनैहाय नुजाफैबाय आरो नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानैहाय नैबे लाइभखौ बिथाङा होनाय जादों दा फैदो बयबो रायज्लायदोनि माने फैदो क्रिसमासनि नामै बयबो नोंथांमोना माबोरै दङ एसे फोरमायलायहरदो कमेन्टफ्राव हरनानै ने एसे फोरमायदो जोंबो एसे गुसु गुसु बे बेलासि समावहाय दा जोंनि जसेफ फंबायनि न'आवहाय जोङो फैदों ओमफ्राय दा लोगोसे बेजों लोगोसे जोङो एसके ब्रादारबो दङ नै ओमफ्राय बेजों जोङो सासे नै बेवहाय मेन जोंनि लोगो ओरैबायदि दङ नै बिथाङानो आरोना नै मा जानो देन्जार आरोना इयो मादैनि ओमफ्राय सासे दङ जाहैबाय नै बिथांमोनावनो जोङो दंफैयो हेल' खुलुमबाय लाइभ नोलै ओमफ्राय लाइभ होनायदों आं जायोना जाया होननानै ओमफ्राय दा मानसियाबो साबाल' माथो माथो कमेन्टबो हरा कमेन्टबो गैया माथो रावबो फैदो लोगोफोर सिनायनाय दंब्ला सिनायनाय दङ क्रिसमास जानो बयबो क्रिसमास जानो ने गोसो बायदि फ्रि फै बयबो फै गोसो बायदि फ्रि माने जोंनि क्रिसमासआव वेलकाम बयखौबो खालामो बयखौबो वेलकाम आरोना ओमफ्राय जायफ्रा जोंनि बर'दिन जाग्रा लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जालाय लायनायखौ ओमफ्राय दा सोरबाया जुदि बर'दिन जायि मानसिफोर खाथि खालायाव दङब्ला दे नोंथांमोनाबो फैनानै जाफैनो हागोन जे जोंखौ रावबो लिंहरथाराखिसै होननानै साननो नाङा आरोना ओमफ्राय दा बयबो जे सोरबाया बर'दिन मानियै मानसिफ्राबो जानो लुबैनाय थायो दा नोंथांमोनाबो जुदि सानदोंब्ला जोंनाव हाबनानै जानो हागोन दा बेखौनो आंनि खावलायनाय दा बेवहाय दंफैयो आरोना नै जसेफ मोननि न'आवहाय आङो दंफैयो दा बेवहाय फैदों ओमफ्राय दा माथो जियो दा माथो सावरायबावनाय दा बिदिसै नै माथो मा जाखो माथो कुछ जनता जय श्री राम जों बिदिखौ बारा मोनथियालै मा जय श्रीराम जों बिदि माबाखौ बारा मिथिलाय लाङा ब्र' ओमफ्राय दा हेपि क्रिसमास जाय नोंथाङा हरदों सानजाहानि हालेलुया प्रेज द लर्ड प्रभु जिसुनि मुङै 25 डिसेम्बर दिनैनि बे 25 थारिख बोथोरखौ जों बयबो मोजाङैनो मोजां पालन खालाम दा जोङो बयबो बेबायदिनो फैनांगौ आरोना ओमफ्राय दा लोगोसे आङो दंफैयो ओमफ्राय दा जाय फंबायमोननिया जसेफमोननिया मा खामानि मावो मा सार्भिस मावो आङो नोंथांमोननो बेखौ दिन्थिलांगोन नोंथांमोना नायबाय था बे लाइभआवनो ओमफ्राय जाय बिथांमोना मावख्रुबनायजों लोगोसे दा नैबे लबार बिजनेसखौहाय बिथांमोना मावो दा नैबे ब्रादार मोनानो मावो आरोना बे लबारखौहाय ओमफ्राय नै बेयावहाय बे गुरसेयावहाय ओरैनो बेसेबां मोनो ब्रादार गुरसेयाव जाहैबाय माने नों होनायजों खोथा बियो 600 ग्राम दङ आरो 600 ग्राम आदसा गुरसेयाव मथा मथि 60 थाखानि बारा गोलैयो 60 थाखा ने आदसा ओमफ्राय गुरसेयाव 60 थाखा ओमफ्राय बेखौहाय बानायनोहाय बेसेबां नाङो जेन'बा फानजासिमावहाय बे गुरसेया बेखौ बानायनोब्ला मथा मथि सानथाम नाङो दे सानथाम सान्दुङाव साननै बेबायदि होनांगौ बिनिफ्राय मोनसे बेखौ गोजा खालामग्रा
स्मक हाउस होननानै बुंनाय जायो आरो उखुन्दै होग्रा बेबायदि उखुन्दै होना आसा फाननाय जायो। औ बे सासेयानो कमेन्ट खालामगासिनो नायनि मा जैसोम ना आयौ जि मोदानदों आं एसकेसोलै ब्रादारमोन एसे नायनो आं एसे आं एसके बड' ब्लगसो दे ओमफ्राय जाय जानाफादनो जानाफाद हर हर महादेव अरे कैसे बोल रहे भाई हर हर महादेव स्वागत है आपका ठीक है बहुत हैप्पी क्रिसमस भैया जी आप कहाँ से हो कहाँ से बोल रहे You are in India. मैं इंडिया हो हेलो ब्रदर इतना कमेंट आ रहा है कैसे हो कहाँ आई से लव बोल से रहे आसाम चिरां मैं इसके फोटो बोल रहे कैसे हो अभी कहाँ से कहाँ से बोल रहे हो कौन से बता रहा हो आप कहाँ से हो मेरे लाइफ पे आ जाने से बहुत स्वागत है अच्छा है ना ये मेरा दोस्त है ये मेरा दोस्त आरो बेजों लोगोसे लोगोफोर आंनाबो चेनेल दङ जायफ्रा नैबे जोंनि बिथां मिनिया ब्रादारनि चेनेलाव फैदों आंनि चेनेलखौबो नायदो अननानै सापर्ट होलायदो आंनि चेनेलनि नामा जाहैबाय जसेफ नार्जारि दा बिथांमोनजोंनो जों लोगो मोनलायबाय थाखायो बिनि भिडिअआव जों नुजाफैबाय थायो नोंथांमोनाबो जोंखौ सापर्ट होलायदो आरो जेन' जोङो सानसे समाव एसे जौगायोबा जोंबो एसे एनै हेफाजाब होनो हानाय बायदि आरो दा बेनो लोगोफोर दा नायनानै ला स्टार्टअप में देखो ये रबर है ना ये क्या चीज है आपको सब जानता है ना सब लोग जानता है ये रबर है ना ओ दुनिया से पागल हैप्पी क्रिसमस जो हमारा है हैप्पी क्रिसमस से बहुत खाना पीना मीट है जो मेरा दोस्त का घर पे में आ रहा है उसको खाना पीना के और पीठा और सिठाव खा के हम घर पे जा रहे थे इसलिए मैं बोल रहा हूँ कौन कौन क्रिसमस खाने वाला आदमी नोजिक है मेरा दोस्त जो मेरा घर पे आ जाना आ सकता है लेकिन मेरा वेलकम करने से केयर है मैं सुबह वेलकम करता हूँ लेकिन वापस मेरा घर पे आ जाना मेरा दोस्त इसलिए प्रभु यीशु के लिए परमेश्वर के लिए आपका बहुत स्वागत करते हो और धन्यवाद देता हूँ मैंने लाइफ के लिए मैं मिनिया बोरो चीज उसके लिए मेरा दोस्त का घर पे मैं आया मैं दोस्त तो मेरा ब्रदर एसके बोडो ब्लॉक में दोनों से आया इसलिए जोसेफ मेरा जोसेफ ब्रदर का घर पे मैं आया जो क्रिसमस के लिए मैंने को वेलकम करता है इसलिए मैं बहुत धन्यवाद देता हूँ मैं स्वागत करते हूँ इसलिए आप देखाता हूँ यहाँ पे वो जोसेफ नार्जारी का ब्रदर नौकरी करता है जॉब करता है लेकिन हम देखता है मैं इसलिए ये रबर का दे करके ले जा आपको कहाँ से बोल रहे थे मेरा दोस्त क्रिसमस खाने के लिए हमारा आसाम चिरां कोयला मैला में आ सकता है लेकिन इसलिए मैं बोल देता हूँ जय मसीह माने सासे हिन्दी रायलायग्रा हिजोंहाय लाइभआव फैदों आरो ना दा लाइभआव दं आरो बिथाङा नै नायनानै ला आरोखि लाइभआव दङ नै बे कमेन्ट हरदों आरो मथा मथि हिन्दी रायलायो आरो हिन्दी माने माने हिन्दी रायलायबाय फैदों आरो नालाय बिजोंहाय बियो आखान आं बेजोंहाय हिन्दी बुंहरनाय जादों माने बिथाङा हिन्दी वाला बबेनिफ्राय हरदों बेखौ जोंबो बारा गम मोनाखिसै ओमफ्राय बेखौनो आङो बुंहरनाय जादों माने खाथियावब्ला फैनो हागोन खैला मैलायाव बर'दिन जानो होननानैहाय जों बेखौनो फोरमायहरदों आरोना दा बेनो आरोना गाइसमोन माने नोंथांमोनाबो जुदि बर'दिनखौ मोजाङैनो मोजां पालन खालामदो ओमफ्राय मोजाङैनो मोजां जादो दा बयबो जोङो
रंजा रंजा जादो। दा जोंबो नैबेयावहाय फैनाय जादों सारि सारि गय बागान माने बिराद नायनो मोजां आरोना बारि बागानफ्रा ओरैबायदि जोंनिसिमावबो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयो दैखर आरोना बियो दा बे दैखर ओमफ्राय दा लोगोसे नैबेयावहायनो फैदों जोङो नै नायनानै लानो हागोन लाइटआ एसे दिस्टार्ब जायो दै लोगोफोरना मावग्लोब मावग्लाब जायो आङो थाबायथिं बायदोंसो नोंथांमोननो जायगाखौ दिन्थिनो थाखायहाय ओमफ्राय दा लोगोसे आङो दिन्थिलांगोन जाहै आङो बेकग्राउन्डजों दिन्थिगोन दा नैबेनो जाहैबाय बे आदै मादैमोननि न' दा जोङो बेयावनो बर'दिन जानो फैदों नै मादैयानो मादै माबोरै खबर सबर मोजां ना दा नै बे आयंआ जागासिनो नै आयंआ ओमफ्राय दा जागासिनो ओमफ्राय दा बेनो आरोना नै आदैमोननि न'आ नैबे अफिसियेल लसेबनि न' बियो दा ओरैबायदि सारि सारि माने सिथ्ला मोनसेबो दाखासेबो गैला ओरैबायदि न' जाजोब्बाय आरोना नायदो नै बेनो आरोना न'फ्रा हेभिल' नै न'आ नै नायनो हागोन सारि सारि दा दिनैहाय बारा दिनै जानाय लोंनाय गैथ'वा अब्लाबो जोङो एडभान्स फैनाय जाबाय जानोहाय ओमफ्राय दा लोगोसे बेनो जाहैबाय गामिया ब्र' मामोनलाय गामिया नोंसिना ना गामिया मामोनलाय बायला जिला गारि भाङा माने माबा चिरां आमथेखा नि सिङाव थानाय बायला जिला खैला मैलासो ने चिरां खयला मैला ओमफ्राय बायला जिला माने बायला जिला माने गारि भाङा आदसा गारि भाङा गामियावहाय जोङो दंफैयो ओमफ्राय ओंखाम संग्रा रुमा नै बेनो ओमफ्राय बेयाव संनाय जायाखै ओमफ्राय दा नैबे ना थांगोन ओमफ्राय जोंनि मेन सासे जोंनि मस्ट लोगो दङ नै मस्ट वान्टेड लोगो आरो दा बियो माने मस्ट वान्टेड आरो ना मालाबा बुलायलायोबो मालाबा रागा जोंनानै बिथाङा जोंनि फनखौ ब्लकबो खालामना दोनलायलायो माने ओरैबायदि गाज्रि ना बियो बे आरोना माने दासान्दि बेयो बुजायग्रा गावनि बुजायग्रा गैथ'वा नालाय ओंखायनो बारा रोंथ'वा जों जेरैहाय जोङो बुजायग्रा दालाय दंसै नालाय दा बिथांना बुजायजानो गाव बुजायनो थाखायहाय माबा गैथ'वा आरो दालाय गैथ'वा हारसिं एक्सट्रा दुगैदों आं दुगैदों ब्र' जों मस्ट वान्टेड आरोना मानसिया बिराद मोजां स्लिम स्लिम नै गला नै ओरैबायदि माने नैबे फंबाइया मा होनदों फरायबाबो मेलेमानो गेवहैयासै आदसा नाजानाया जाफुङासै आरो गोसोआव एसे गोसोमोन बिथाङा प्रफेसार जानो माने बिथाङा समायगौमोनबो ओरैबायदि हेन्डसाम माने आं ओरैबायदि फसायो आरो फरायनायाव फैदों जोंहा फंबाइया माबा दामगासिनो नै जिसुनि ओमफ्राय जोङो जाहोनो थाखाय थाम थिम बानायगासिनो दङ नै आइये आइये दोस्त आइये लाइफ पे आ जाओ ना लोगोफोर फैद नै होना हो ओरैहाय नै ना बेबायदि ज' लोगोफोर जोङो खाजि जानाय जासिगोन नोंथांमोना नायदोंब्ला आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन जै बर'दिन